थारैनो बर' थुनलाइ आरो दुलाराय बाथौ गौथुमनि गेजेराव मा जाथाय जादों? हा होग्रा बिथांखौ हा सायख'दों होनदों गणेश दैमारिखौ बाथौनि गाहाय नेहाथारि होनोब्ला लाजियोसो। बे बाथ्राखौ बुंदों कामरुप मेट्र'नि खौसेथि बर' सुबुं आफादनि गाहाय नेहाथारि सनि बर' बिथाङा। 1994 मायथाइयाव लुनाय बर' थुनलाइ आफादनि खाम्फा लुनायनि सायाव बेले बेजे थासारि सोमजिदों। ओनसोलनि खाथि खाला सुबुंफोरखौ हा सेख'ना लादों होननानै दुलाराय बाथौ गौथुमनि गाहाय नेहाथारि गणेश दैमारि बिथाङा सोंखारिदों। बिथांनि बेफोरबायदि राव बुंनायखौ ओनसोलनि खाथि खाला सुबुंफोरा गोथौयै दुखु मोननायबो फोरमायदों। बिथाङा बुंथिबावोदि मिरु दुलाराय बाथौ गौथुमनि गेजेरावनो गावजों गाव एना-एनि गावजों गाव बाथ्रा मानिलाया, बेखायनो गुवाहाटीनि बाथौ मन्दिरखौ आबुं खालामनो हायाखै होननानैबो अजद दैखाङो। आरो बिथाङा सोंथि खालामबावोदि गामिनि रायजो राजाफोरा जुदि मोजां मन्दिर थानसालि लुनो हायो अब्ला नोंथांमोना गुवाहाटीनि बाथौ थानसालिखौ मानो आबुं खालामनो हादिया होननानैबो सोंखारिनायखौ नुनो मोननाय जायो। सेनो फैदोंमोन बेखौ फोरमायदों। थारैनो नोंथांमोना हाखौ सेमारदोंमोन। बाथ्राया ओरैबायदि जाहाथे बे मुंख्लं खाम्फाया 1994आवनो गायसननाय। बे समनिफ्रायनो जोंनि प्राइमारि बर' साहित्य सभा रक्षनाबेक्षना खालामगासिनो, नायगासिनो दं, डेभेलपनि खामानिबो मावगासिनो दं। नाथाय 2012आव बेबायदि जाथाय जादोंमोन सिगांनि कमिटिजों। बेयाव मोनसे न' लुदोंमोन फिसाथार। जों बेयाव बे समाव आं बे गुवाहाटीनि आनसलिक एबसुनि प्रेसिडेन्ट दंमोन। बे समावनो जों बिसोरखौ इयाव जाहाथे नोंसोरो न' लुनाङा, बे जोंनि माबा साहित्य सभानि बे मुंख्लं खाम्फा दं, बेयाव न' लुयोब्ला गाज्रि नुगोन, नोंसोरो बिसोरखौ न' लुनाङा, जाहाथे माबा जायो, असुबिदा गाज्रि असुबिदा जायो। बेजोंबो जाथाय जानायाव जों रायजोफोरजों रायलायबाय, बेसोर कमिटिजोंबो रायलायबाय, बाथौ महासभानि कमिटिजोंबो रायलायबाय। बिसोर बे समाव गनायना लाबाय, थिग दं, जों बे न'खौ सिफायना लागोन, बेलेग जायगाजों लुगोन। बे जाबाय रायजोफोरखौ लानानै जों मोनसे प्रस्ताबबो लाबाय। बे प्रस्ताबाव ओरैबायदिबो लिरनाय दं, जाहाथे बे माबा न'खौ सिफायनानै लायाब्ला 3 मासनि गेजेराव, आरो 3 मासनि गेजेराव जुदि बे सेन्ट्रेल बाथौ महासभाया जेबो अन्यमूलक खामानि मावा, बे फिन बे रायजो राजाफोरा होनाय हाखौ लागोन होननानै बेबायदि प्रस्ताबबो लिरनाय दं। नाथाय जों जेबो मावाखै, 3 मास बारबाय, बे बोसोरसे बोसोरथाम ओरैबायदि बारबाय। नाथाय थांनाय बोसोराव 2021 12 डिसेम्बराव जोंनि माबा दंमोन, प्राइमारि बड' साहित्य सभानि कनफारेन्स दंमोन। बे कनफारेन्सआव बेयावनो जादोंमोन, खाथियावनो कनफारेन्सआव जों बेयाव आलारि बाथि सावनांगोनमोन। बेखौ सावनो थाखाय बेनि थाखाय निर्मल बर'आ बेजों रायलायदोंमोन, जाहाथे साबिखौ माबा साफा खालामनो थाखाय साबि गेटखौ खुलिनांगोन। नाथाय गणेश दैमारिया उल्टासो बुंदों, साबिखौ हराखै। बेनिफ्राय जाथाया आरम्भ जादोंमोन। जों बेयाव आलारि बाथि सावनो मोनाखै। बेयावनो जों रेडिमेड माबा मोनसे बानायनानै बेयावनो मुंख्लंफोरखौ सिबिबाय। बेनि उनाव 19 डिसेम्बर 2021आव राजुहा मेल जादोंमोन। बे राजुहा मेलाव रायजोफोरा बुंनो प्रस्ताबबो लानाय जादोंमोन। बे गणेश दैमारिया सम लादोंमोन, 1 मासनि गेजेराव बे जाथायखौ जों सल्भ खालामगोन। नाथाय बे जेबो खालामालासेनो जों माबा आफादगिरिनाव थांबाय 2 जानुवारि 2022आव लाइजामबो हरबाय। आफादगिरियाव जोंखौ बुंबाय दे जों नेहाथारजों रायलायगोन, नेहाथारजों रायलायनो माबाफोर थिग खालामगोन। नाथाय दुखुनांथाव बाथ्रा, बेनिया माबा मोनसे बेराम जानायनि थाखाय हायाखै, जोंबो गनायबाय। नाथाय बेनि उनाव जों नुबाय बेयाव बिसोरो कनभेनसन खालामदोंमोन, सेन्ट्रेल बाथौनि कनभेनसन खालामदों, बे लेङाइ आफादगिरिखौ लानानै। खिन्थु जोंनि रायजोनि मिटिंफोरखौ बे खुंनो हायाखै। बेनिफ्राय जों गेजेराव रिमाइन्डारबो हरबाय। रिमाइन्डार हरनानै बे लेंगोन होनबाय, दाबो लेङाखै। नाथाय दाखालि जों 21 खालामबाय दे सानै मानसिया बे बाथौ मन्दिरनि बेन्दोङाव थानाय मुंख्लं खाम्फाखौ हासेनो नाजादों। बेसो उल्थासो फोरमायदों रायजो राजाखौ। आं खावलायदों गासै आसामाव थानाय 27टा डिस्ट्रिक्टनि बाथौ कमिटिफोरखौ, जाहाथे नोंसोरो 19 तारिखआव मिटिं होदों, 19 जुनाव बिसोरो इयाव जाहाथे फैयो, गासै सैथो बाथ्राखौ मिथियो। बिसोरो गासै रायजो राजाफोरखौ मिसलेटसो खालामदोंमोन। उल्था साउथ गुवाहाटी बड' साहित्य सभायासो हाखौ सेनो नाजादों। बे एकदम नंखाय बाथ्रा। बे उल्टासो, बेसो उल्था मावगासिनो दं। बेयाव बेक्तिगत स्वार्थ दं, बे राजस्व स्वार्थ जेबो गैया। 2002आवनो जों बे हाखौ होनाय सेन्ट्रेल बाथौनो गथायबाय। बे जोंनि आबौमोना बे समावनो बे लुनाय बाथौ मन्दिर बेबायदिनो दं। हा एक गारिबो गाराखै, डेभेलपमेन्टनि खामानि जेबो मावाखै। बिसोरो मात्र बेक्ति स्वार्थआवसो फैयो। सिगांनि कमिटिखौबो नुदों, दाबो कमिटिखौबो जों नुगासिनो दं। बिसोरो फैनानै गेस्ट हाउस बानायना लादों, बेयाव थायो मा खालामो जों जेबो मिथिया। जोंनि लकेल मानसिखौ जेबो अग्रगति होआ, बिसोरो फात्तानो होआखै। सिगाङाव जोंनि मानसिफोरानो पुजा खालामदोंमोन बे मन्दिराव पुजा खालामगासिनो दंमोन। नाथाय दा बेबायदि नुदों जोंनि मानसिनो जेबोनो बेयाव भेलु गैया।
जोंनि मानसिनो जेबो माबा मिटिं जायोब्लाबो मा फुजा जायोब्लाबो लेङा बिसोरो सिरि सिरि माबा माबि बुंबाय थायो बे 100 कोटिनि प्रजेक्ट बोरै 100 कोटिनि प्रजेक्ट 2012 निफ्राय जों खोनागासिनो 100 कोटि प्रजेक्ट मा दरकार 100 कोटिनि प्रजेक्ट जुदि जोंनि अल आसाम बाखि जोंनि मेघालयबो दं बाथौआरि धोरोम मानसि नेपालाव दं बांलादेशआव गासैबो दं बे सासे मानसिया सानसे 1 टका करिब्ला होयोब्ला थाइसे करिब्ला होयोब्लाबो आरामनो बेनो गभर्नमेन्टनि फैसा मानो दरकार दं जोंनो पाब्लिकआनो बेखौ लुनो हायो एसेबां मोजां माबा मन्दिर बाथौ मन्दिर गामि दरसेया जुदि मोजां बाथौ मन्दिर लुनो हादों बे सेन्ट्रेल बाथौ मानो हाया बिसोरो गावनि गेजेरावनो एना एनि दं बिसोरो बेनि खोथाखौ खोनाया बिसोर बे जोंनि खुब 2 कथा 2.5 कथा हा दं बे मुंख्लं खाम्फायाव बे हाखौ मानि दरकार बिसोरो बे जेरै 8 बिघा दं बे सिगाङाव बुराय 8 बिघा ओरैसो बुंनाय 8 बिघा दंना गैया बिसोरबो बुंनो हारा सुनांगोन माबा खालाम बेयाव लामा दं बे माबानि हा दं मुंख्लं खाम्फानि हा दं बेफोरखौ मिथिनांगोन बे जुदि लामा दं बे लामा थांनानै बे खाथि खाला जोंनि आफादनि हा दं बेफोर मानसिफोरखौ लेंहरनांगोन जोंनि मानसिखौ उल्था हाग्रा मानसिखौ हा सेनायनि बाथ्रा बुङो हा माफिया बुङो बेबायदिथ' जानाय नङा बे समाव मोनसे समाव बे रुपनाथ ब्रह्म प्लेग्राउन्डनि हा दं बेखौबो सारेन्डार एन्ड डेपुटिफोरा सेनो नाजादोंमोन जोंनि मानसिफोरानो जोंबायदि मानसिफोरानो बेखौ बिसोरनिफ्राय माबा मुक्त खालामबाय बेनिफ्राय अल बड' प्राइमारि टिचार एस'सिएशननिबो हा दं बेखौबो बिसोरो सारेन्डार एन्ड डेपुटिफोरा दखल खालामदोंमोन जोंनि बायदि अधमा बेखौबो सारेन्डार एन्ड डेपुटिफोरा सेनो नाजादोंमोन जोंनि मानसिफोरानो जोंबायदि मानसिफोरानो बेखौ बिसोरनिफ्राय माबा मुक्त खालामबाय बेनिफ्राय अल बड' प्राइमारि टिचार एस'सिएशननिबो हा दं बेखौबो बिसोरो सारेन्डार एन्ड डेपुटिफोरा दखल खालामदोंमोन जोंनि बायदि अधम मानसिफोराथ' बेखौ बेदखल मुक्त खालामदों दाखालि बावैसो बेयाव एबसुनि हाखौबो खायफा मानसिफोरा सिरि सिरि भारा होनानै जानो नाजादोंमोन जोंबायदि अधम मानसिसो बेखौबो जों माबा रक्षनाबेक्षना होबाय बेबायदि समावथ' गणेश दैमारियानो गैयामोन बे मोनसे समाव बे सेन्ट्रेल बाथौ होनाय हाखौबो मा होनो बे सालफा होनाय ग्रुप मोनसे बे फैदोंमोन बे समावबो बे सेनो जोंनि मानसिफोराबो बेखौबो रक्षनाबेक्षना होदों बेयाव एसेबां बुरजा मानसि हाफोरखौ जोंनि बे स्थानीय लकेल मानसिफोरानो दा लकेल मानसिफोरा गणेश दैमारिया बदनाम होनो नाजादों बे गणेश दैमारिया बाथौनि नाम लानानै बाथौ महासभाखौ बदनामसो खालामगासिनो दं बेनिखायनो आं खावलायगोन गासै डिस्ट्रिक्टखौ अल आसामनि डिस्ट्रिक्ट आफादफोरखौ जाहाथे गणेश दैमारिखौ बुख्लायो बेनि बिबाननिफ्राय गाहाय नेतारनि बिबाननिफ्राय आरो सेन्ट्रेल बाथौ जाहाथे बे हाबनो होना बेखौ प्रबेक निखेट खालामनांगोन जोंनि लकेल मानसिफोरा सिद्धान्त लादों प्रस्ताब लादों बे जों 19 तारिखआव बेनि एगेन्स्टआव जों हरना होनायनि प्रस्ताब लानाय दं बेखौ जों मावगोन जुदि बुख्लायबा बेनि एगेन्स्टआव आरो जाय मानसिया इउटुबाव हगारदों बे माबाफोरखौ फेक माबाफोरखौ ससियेल मिडियाआव बेनि एगेन्स्टआव जों बेबस्था लानायनि प्रस्ताब लानाय दं बेखौ जों मावगोन आरो बे समाव नोंथांमोना जिहेतु बे सेलायलायनाय जादों बे सेलायलायनाय जानायनि गुबै षड़यन्त्र खालामग्राया सोर होननानै सानो बेनो गाहाय नेतारैनो बाथौनि गाहाय नेतारे बाथौनि गाहाय नेतार बुङोब्ला जों लाजियो गाहाय नेतारनि बे सासे सेन्ट्रेलनि बाथौनि गाहाय नेतारनिया बेबायदि बडि लेंगुवेजआव थानाङा सासे धोरोमारि अनुष्ठाननि गाहाय नेतारा बिराद माबा जानांगोन खंजम जानांगोन रायलायनायफ्रा मोजां जानांगोन बेनो षड़यन्त्र बिसोरनि व्यक्तिगत उद्देश्य दं आं जोंबो मिथिखायो बे कमप्लिटलि पलिटिकेलि लाइनाव थाङो बे बाथौआरि धोरोमारि मानसिफोरा पलिटिक लाइनाव थाङोब्ला धोरोमारि अनुष्ठानफोरा माब्लाबो फिलफिलाप जाया बिसोर गाव व्यक्ति स्वार्थ दं व्यक्ति स्वार्थ थानायखायनो बे जेबो मावनो हायाखै जुदि गासै गावनि एग्जिकिउटिभ मानसिफोरखौ गासै डिस्ट्रिक्टआवनो गावनि बिसासाव लानो हायोब्ला दालागै बे मन्दिरा जागौमोन जों नुदों बेयाव 2 टाइम्स आधार खेला खालामदों 2 टाइम्स जेबो मावनो हायाखै मात्र आधार खेलाल' खालामो बे हा एक गारिबो गाराखै सोरबा डनेसन होदों सोरबा होनायफोरखौ आं धन्यबाद बेयाव दिनेश बर' साराबो थैबाय बेनियाबो एसे हा गारदोंमोन बेनिफ्राय बसुमतारी जोंनिया दिउखौमोन मतिलाल बसुमतारी बेबो एसे हरदोंमोन बिसोरखौ धन्यबाद होदों बिसोर एसे हा गारनायखौसो एसे माबा मोनदों আজি প্ৰেছ মিটৰ উদ্দেশ্য মেইন সেইটোৱে যে যোৱা 11 তাৰিখে আমি যিটো উন্নয়নমূলক কাম কৰিব আহিছিলোঁ তেনে ক্ষেত্ৰত গণেশ দৈমাৰীয়ে ভিডিঅ' কৰি আঞ্চলিক বড়ো সাহিত্য সভাক ভূমি দখলকাৰী বুলি প্ৰচাৰ কৰিছে সাংবাদিক বা সংবাদ মাধ্যমত প্ৰচাৰ কৰিছে বা সামাজিক মাধ্যমত প্ৰচাৰ কৰিছে যোন মানুহে আজি ইয়াতে 50-60 বিঘা মাটি ৰাখি পেলাই স্থানীয় হওক বা সাহিত্য সভা বা এপচুকো মাটি দিয়া হৈছিলে এপচু সাহিত্য সভা আঞ্চলিক বড়ো সাহিত্য সভা বাথৌক কেন্দ্ৰীয় বড়ো সাহিত্য সভা ৰূপনাথ ব্ৰহ্ম প্লেগ্ৰাউণ্ড তেনে ক্ষেত্ৰত 50-60 বিঘা মাটি সংৰক্ষণ কৰি ৰাখি পেলাই বিতৰণ কৰি দিয়া হৈছিলে আমাৰ জাতীয় অনুষ্ঠানবিলাকক
সেইবিলাক হিষ্টৰী নাজানে তেখেত গণেশ দৈমাৰী আকৌ বাৰে বাৰে আমাৰ স্থানীয় যি অনুষ্ঠান আছে অপৰস্ত কৰি থাকিব, সেই কথাবিলাক আমাৰ সহ্য নহয়। তেনে ক্ষেত্ৰত আমি যিটো প্ৰচাৰ চলাইছে ইউটিউব বা ছ'চিয়েল মিডিয়াত তেখেতে যিটো প্ৰচাৰ চলাইছে এইটো ভুৱা প্ৰচাৰ, তেখেতৰ বিৰুদ্ধে আমি ব্যৱস্থা ল'ম। আৰু আমি যোৱা 11 তাৰিখে 3টা প্ৰস্তাৱ লৈছোঁৱে। আল্টিমেটলি আপোনালোকক জনাইছোঁ যে যিটো তেখেতসকলে আমাক ইয়াতে 8 বিঘা এলটমেণ্ট লোৱা বুলি কয়, শ্বহীদ বেদীটো সাঙুৰি লৈছে। শ্বহীদ বেদীটো এটা ছেপাৰেট বস্তু, আপোনালোকে দেখিব মাজত এটা ৱাল আছে, শ্বহীদ বেদীটো ছেপাৰেট পুৰণা ৱাল আছে। তেনে ক্ষেত্ৰত সেইটো বাথৰ হ'বই নোৱাৰে। তেখেতসকলে মণ্ডল আনি এই বেদীটোকো সাঙুৰি লৈছে, তাত আমাৰ ক'ব লগা আছে। এতিয়া কথাটো সেইটোৱে, আলোচনাৰ ভিত্তিত আহিলে আমিও ভাল পাওঁ। যদি তেখেতসকলে যদি মানিব নিবিচাৰে আমি আইনী ব্যৱস্থা ল'ম। চেণ্ট্ৰেল কমিটি কি জনাব আপোনালোকে যে গণেশ দৈমাৰীয়ে ব্যক্তিগত এইটো কাম কৰিছে বুলি ভাবে নেকি আপুনি? আমিতো তেনেকুৱাই ভাবোঁ। তেখেতসকলে আমি যিখিনি ইনফৰ্মেশ্যন পাওঁ, তেখেতসকলক সভাপতি উপসভাপতি বা সদস্যবিলাকক নোসোধা নোপোছে কাম কৰে বুলি আমি শুনা পাওঁ বা গম পাওঁ। নিজ ইচ্ছামতে কাম কৰে বুলি আমি যিখিনি জানো বা শুনো। সেইকাৰণে বিৰাট দুখৰ বিষয় যে এটা যিটো ইছ্যু, এটা ইছ্যুক লৈ পেলাই আমি বাৰে বাৰে লাগি থাকিব লগা হৈছে। যিটো ইছ্যুক লৈ পেলাই আমি আজি সাংবাদিক মেল দিব লগা হৈছে বা আজি আপোনালোকৰ সন্মুখত আহিব লগা হৈছে, এই মেটাৰটো 2012 চনতেই ছেটেল হোৱা মেটাৰ। তেনে ক্ষেত্ৰত গণেশ দৈমাৰী বা কোনোবা বেলেগ আহি পেলাই আকৌ বাৰে বাৰে এটা ইছ্যুকে উত্থাপন কৰি থাকিব, সেই ইছ্যুটোক লৈ পেলাই আমাৰ স্থানীয় মানুহে সহ্য কৰিব পৰা নাই। তেখেতৰ যিটো কাৰ্যকলাপ, সেই কাৰ্যকলাপক লৈ পেলাই সহ্য কৰিব পৰা নাই। কথাটো হ'ল আৰম্ভ হ'ল সেইদিনা 11 তাৰিখৰ পৰা। যোৱা 11 তাৰিখে আমি ইয়াতে উন্নয়নমূলক কাম কৰাৰ কাৰণে শিল বালি ইটা পেলাইছোঁ। তেনে ক্ষেত্ৰত গণেশ দৈমাৰী আহি আমাক হকা বাধা দিয়ে। তেনে আমি তেখেতক সুধিলোঁ যে এই যিটো মেটাৰ আছে, এই মেটাৰটোতো 2012 চনতে ছেটেল হোৱা মেটাৰ, তেনে ক্ষেত্ৰত আপোনাৰ ইয়াতে ক'বলৈ কোনো অধিকাৰ নাই। আৰু যিহেতু 2012 চনত ৰাজহুৱা সভাত যে প্ৰস্তাৱ আছে, আমাৰ এই প্ৰস্তাৱৰ প্ৰতিলিপি আপোনালোকলৈকে আমি দিব পাৰিম যে ইয়াত আমাৰ প্ৰস্তাৱ লৈ আছে যে প্ৰাথমিক বড়ো সাহিত্য সভা আৰু আঞ্চলিক এপছু দুয়োটাই এই শ্বহীদ বেদীৰ উন্নয়নমূলক কাম কৰিব। তেনে ক্ষেত্ৰত গণেশ দৈমাৰীয়ে পুৰণা হিষ্ট্ৰী নাজানি বা নুবুজি আকৌ বাৰে বাৰে বাধা দিব, সেই বাধা আমি সহ্য কৰি থাকিব নোৱাৰোঁ। তেনেক্ষেত্ৰত যোৱা ডিচেম্বৰৰ পৰাই যিটো খেলি মেলি যোৱা ডিচেম্বৰৰ পৰাই লাগিছে। যোৱা ডিচেম্বৰত আমাৰ প্ৰাথমিক বড়ো সাহিত্য সভাৰ অধিৱেশন আছিলে 12 ডিচেম্বৰৰ অধিৱেশনত তেখেতে কি কৰিছে, আমাৰ যিহেতু আমাৰ শ্বহীদ বেদী আছে, শ্বহীদ বেদীত আমি ফুল অৰ্পণ কৰিবৰ বাবে আমি আহিছিলোঁ বা চাবিটো এটা গেট লগাইছে তেখেতসকলে, গেটৰ চাবি বিচাৰিছিলোঁ। তেখেতসকলে গণেশ দৈমাৰীয়ে চাবি দিব নোৱাৰোঁ বুলি ক'লে। এই তাৰ পৰাই জোঁটটো লাগিলে 2021 12 ডিচেম্বৰৰ পৰাই লাগিলে। আমাক সোমাব নিদিলে, আঞ্চলিক বড়ো সাহিত্য সভাক বাথুৱে শ্বহীদ বেদীত সোমাব নিদিলে। গৈ 21 ডিচেম্বৰ 19 তাৰিখে ৰাজহুৱা সভা এখন হ'লে, এই সভাটো সেই একেই প্ৰস্তাৱ লোৱা হ'ল যে 2012 চনৰ যিটো প্ৰস্তাৱ আছিলে আঞ্চলিক বড়ো সাহিত্য সভা আৰু প্ৰাথমিক এপছু যিটো আঞ্চলিক এপছু সম্পূৰ্ণৰূপে দায়িত্ব দিয়া হৈছিলে এই শ্বহীদ বেদীটো চোৱা চিতাৰ কাৰণে। তেনে ক্ষেত্ৰত এই আগৰ কথাবিলাক নাজানি নুবুজি তেখেত গণেশ দৈমাৰীয়ে আহি বাধা দি থাকিব, সেই কথাটো আমি সহ্য কৰিব পৰা নাই এতিয়ালৈকে। मोनसे गोजोनथाव खौरां, दा रिलेटिभ पाब्लिक स्कुला फरायसाफोरनो मोनसे मोजां सुबिदा लानानै फैदों। बावैसो मेट्रिक आनजादाव उथ्रिसारनो हानाय फरायसाफोरा थाखो 10 आव मुं थिसननो गोनो गोथो जानानै दंब्ला नोंथांमोननिसिम मोनसे गोजोनथाव खौरां, दा रिलेटिभ पाब्लिक स्कुला नोंथांमोननो मोजां सुबिदा लानानै फैदों। मुंबो थिसननो हागोन आरो स्कलारशिपबो मोनफुंनो हागोन। नाथाय बेनि थाखाय नोंथांमोना मोनसे आनजाद होग्रोनो नांगोन आरो बे आनजादखौ फैगौ 19 जुन रबिबार खालि खुंफुंनाय जागोन। बेसेन होआलासेनो फरायसाफोरा आनजादखौ होनो हागोन। आनजादा फुंनि 11 बाजिनिफ्राय सानजौफुनि 1 रिंगासिम खुंफुंजागोन। आनजादखौ फरायसालिनि केम्पासावनो खुंफुंनाय जागोन। दा रिलेटिभ पाब्लिक स्कुला फरायसालिया क'क्राझार सहरनि सोनाब फारसे थानाय सान्दामारियाव दं। गोबांथार मिन्थिनो थाखाय नोंथांमोनहा 9435293000 नङाब्ला 9678129337 जानबुं अनजिमायाव खौरां लाहरनो हागोन।